खुलुमबाय आंनि मुङा रैरुब मोसाहारि जिल्ला उदालगुरि रौता बियाबनि सिङाव थानाय खारिमाखा गामि लासो गिरुवा बाजार दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव जानाय अनलाइन बाथौ थान्दै फरायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लादों। आंनि आयदाया जादों बाथौ। जागायबाय। फैलाव बिलात लाथानि सोरजिसुमा गुमुरा जोबोर आबुर गोनां, जोबोर सोमोनांथाव। मोनफ्रोमबो जिब जिबि बिफां लाइफां सोमजिनायनि गुदिखौ सं दाननानै नायोब्ला नुनो मोनो। बेयाव मुसेबो नागारजायै मोनबा बेसादनि थुबुर दङ। बे गाहेला जिरादानो जादों हा, दै, बार, सान आरो अख्रां। जोंनि बयनिबो देहायाव हानिफ्राय सोमजिनाय, आदारनिफ्राय महर सोलायनाय, सोदांनाय महर, मोगथां मेगनजों नुजाथिनाय गासैबो महरा बिनि सायावनो सोनारो। बेबायदिनो जोंनि देहायाव थानाय थै, खान्थै, दै बायदि बायदि लाव लाव बेसादफोरा दैनि महर। बे जिरादानो देहा मोदोमखौ गोरा गुरै दाफुंनायाव हेफाजाब होयो। मोगथां मुसुखानि गोथां देहायाव मेगनजों नुनो मोनै मोनसे रेजें बेसादा जोंनि खुगा आरो गन्थंजों हाबलाय ओंखारलाय खालामबाय थायो। बिनि मुङानो जादों हां। बे हांआ बारनिनो असे महर। हा दैजों दाजानाय हां एबा हाबलाय ओंखारलाय जानाय देहायाव गुदुं बिदुङा रोजोब जाना थाबावो। देहायाव नांगौ बायदि दुङा सुङा थाबाय थाग्रा बे बिदुङा साननिनो असे महर। बे बिदुङा नांगौनि एसे बारा जायोब्ला रावनिबो देहाया थांना थाया, थैयो। इसोरनि सोरजिखौ बेनो हमथायो। बेबायदिनो जोंनि देहानि बयनिबो थाथाय महरा अख्रांनि रोजोब महर। बयनिबो देहानि महरखौ लासै लासै फुदैलांबाय थायो। बे जोबथारनायाव बिन्दो महराव थाहैगोन। बबेखानि गोथौयै नायोब्ला जोंनि बयनिबो उजिनायनि गुदिया बे थरथिं बिन्दोनि सायावनो सोनारो। बे बिन्दो महरखौ फुवारलांबाय थायोब्ला बेनो अख्रांमा महर जाहैयो। बे गासै बिन्दोखौ गोथौयै बिजिरनानै नायोब्ला नुनो मोनो गमामायै हा, दै, बार, सान आरो अख्रांनि बबेबा मोनसेखौ नागारनानै जेबोआनो सोरजिजानो हाया। बेनिखायनो सुबुंनि गाहेला सोरजिनि गुमुर संदानगिरि आफा बाथौ बोराया बोराया बे मोनबा बेसादनि गुमुरा जोबोद गोथौ होननानै बुंलांदों। बे गोथौ गुमुरखौ बिनिखायनो बा गोथौ बाथौ बुंनाय जायो। नखरनि सा सानजा खनायाव आरो रायजोनि थानसालियाव सिबिनो खुलुमनो थाखाय थसे औवाजों 18 जरा खुन्थिया, गंबा खामि आरो गंथाम सिरिजों हेबजानाय महरखौबो बाथौ बुंनाय जायो। बे खामानिखौ जों बयबो बाथौ दुमनाय होननानै बुङो। मानोना बाथौ दुमनायखौ सोरजिनि गासै गोथौ गुमुर बिजिरजोबनो हानाय बायदियै थाथौ बहरा महरै हेबनाय जायो। सिजौ गायनानै बाथौ दुमनाय जायगाखौ बेबायदिनो बाथौ बिन्दो बुंनाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।